खुलुमबाय गासै रायजोफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासिबनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव गुबुन रोखोमनि मोनसे भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय जोंनि मानाव गेदेर जि बिदायनि सोमोन्दै। जि बिदाय होननानै बुङोब्ला नोंथांमोना गासैबो मिथिनानै मोनखायो आरो बिथांखौ सिनायखागोनबो। बिथाङा सासे बर' हारिनि दावहारु जोहोलाव। मोनसे समाव बिथाङा आफादाव थानानै बर' हारिनि थाखाय सोमावसारनायाव मैखोम बाहागो लादोंमोन आरो दिनैसिमबो बिथाङा हारिनि थाखायनो खामानि मावगासिनो दङ। जि बिदायनि गुबै मुङा बिष्णु गयारी। बिथाङा आफादाव थांनानै जि बिदाय मुंखौ लादों। बिथाङा बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय खारिजा बिजनी हालामनि मैनामाथा मुंनि गंसे गामियाव जोनोम मोनदोंमोन। बे गामियावनो बिथाङा देरदोंमोन, लावदोंमोन आरो सोलोंदोंमोन। गोलाव सम आफादाव थानानै हारिनि थाखाय जुजिनाय समावनो मोनसे समाव भारत सरकारजों गोजोन गोरोबथाया जायो आरो बे गोजोन गोरोबथाया जेब्ला जायो अब्ला जि बिदाय सारा गावनि जोनोम जायगायाव गिदिंबोफिनो। गावनि जोनोम गामियाव थानाय समावनो बिथाङा सम आरो बोथोरजों गोरोबनानै जुलिबो जायो। बिथाङा गामिनिनो कल्पना मुसाहारि मुंनि सासे सिख्लाजों जुलि जायो। आथिखालाव बिथांनि जुलिया साननो थाङोब्ला 1 बोसोरानो जालांबाय। दा 1 बोसोर जुलि जाखांनायनि उनाव बिथाङा सासे उन्दै हौवासा गथ'बो जोनोम होयो। एबा जुलि जानायनि फिथाइ महरै बिथाङा सासे नायल' जाल' सासे फिसाज्लाबो मोननो हाबाय। थारैनो जि बिदाया सासे अनफावरि गोसोनि आरो बोगदाद गोसोनि सासे सुबुं। आथिखालाव बिथाङा सुबुंनि थाखायनो मैखोम खामानि मावगासिनो दङ आरो समाजनि बायदि बायदि खामानिफ्रावबो बिथाङा बिहोमा होबोगासिनो दङ। फिसाज्ला जोनोम होखांनायनि उनाव बिथाङा फिसाज्लानि मुंखौ गावनि गोरबोजों अननानै बिथाङा जिउ सना होननानै बुङो आरो जिउ सनाखौनो बिथाङा गावनि फिसाज्लानि मुं होननानै फोसावनानै होयो। जिखियानो जाया मानो आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों जि बिदाय सारनि गोबां खोथाफोरखौ सावरायनो थांथ'ला। जिखियानो जाया मानो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। जोबनायाव गासै नायगिरि रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बे भिडिअखौ नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावहरबाय आरो लोगोसेनो सोरबाफोर नायगिरिया साबस्क्राइब खालामनानै आंनि चेनेलखौ लायाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरैयै खावलायहरनाय जाबाय। बिब्दिनो आं नोंथांमोननि सिगाङाव मोजां मोजां इनफरमेसनफोरखौ होफैबाय थागोन। गोजोन्थों। जै बर' हारिनि।